दिनैहाय थामथि सान बे थाम साननि बे प्रग्रामावहाय गिबि सानाव बे फोर्थ इउनियन गोदानै दाजानाय ब्रह्म धोरोम आन्चलिक आफादनिनो बिसोर बोसोरसालिया जथुममोन। ओमफ्राय मैया आरो दिनै क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 22थि माने सिलभार जुबली रुफाथि मायथाइ बे फालिनाय जादों आरो दिनैहाय जोबथा सान आरो आं जाय प्रग्रामाव फैदोंमोन दहाय फुङाव बे जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जे कन्ट्रिबिउसन बिथांनि जे बिहोमा बियो जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय माबोरैहाय बियो बिहोमा होदों बा इम्पेक्टआ मा आरो जों बेखौ माबोरै दैदेनलांनो हादोंना हायाखै बिनि सोमोन्दै सावरायनाय बाहाय साब्रै स्पेसियलिस्टफोर आरोखि जर'खा मानसिफोर बाहाय बुंफैदों। मरिगावनिफ्रायबो सासे गोरों मानसि फैदों आरो परबुजरानिफ्राय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि न'खरनिनो मानसि निरन्जन ब्रह्म बिथाङा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो लोगो आफादगिरिबो आरो नै सासे दंबावो बे जायगानिनो जोंनिनो फोर्थ इउनियननि सासे फनिन्द्रनाथ ब्रह्म होननाय बिथाङाबो गागि सासे पुरहित ब्रह्म धोरोमनिनो। ओमफ्राय आंखौथ' बाहाय बर' समाजनि आफादगिरि हिसाबै लिंहरदों। आंहा ओरैनो ब्रह्म धोरोमजोंबो लोब्बा दंफायो। दा दिनै दहाय बेखेवनाय समाव आं जेखौ बुंदों आरो बाहाय मानसिफोरनि जेनाखि नुजानाय बा गोसो होनानै खोनासंनाय बेखौ नुनानै जों जोबोद थुलुंगानाय मोनदों। आंथ' होनदों जे दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद हिसाबै आरो गल्डेन जुबिलि सनाथि मायथाइ नै फैगौ जानुवारि फेब्रुवारियाव फालिनो थांगासिनो दं। बे गिदिर माइलस्टन आरो बिनिफ्राय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोमाबो 119 बोसोर जानानै थांबाय आरो ब्रह्म धोरोमखौ जे फोसावदों बिथाङा 1905 मायथाइनि उननिफ्राय बेबो 86 बोसोर जाबाय। दा बे गोलाव समाव जोङो ब्रह्म धोरोमनि बे जे लाभालाब बेनि जे मोन्थाय बा बिनि जे बिहोमा बेखौ जों माबोरै मोनदों बेखौनो सावरायनाय बाथ्रा। गोजोनथाव बाथ्रा बेनो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जे बे जथायै जे नाजानाय बर' माहारिखौ बोखांनायनि थाखाय सोदांनायनि थाखाय जौगाहोनायनि थाखाय सोरगिदिं बे खामानिखौ जोङो गोबांनो जाफुंहोनो हाबाय आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि व्यक्तित्वखौबो पार्सनेलिटिखौबो जोङो दुलाराय मुलुगावनो फसंनो जे नाजानाय बे नाजानायबो जाफुंगासिनो दं। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआबो बान्था होबाय थायो, रायजो सरकाराबो बान्था होबाय थायो आरो गोदान बिजाबफोरबो ओंखारगासिनो दङ आरो जोंनि गेजेराव मोनसे बे जे फोजाखांनाय जांख्रिखांनाय आरो गावजों गाव सिनायलायनाय बेयो आवगायगासिनो दङ। जों सानो जे गुरुदेवनि जे गुदि ब्रह्म धोरोम नेम निथि जायखौ क्रिया दर्पण होननाय बिजाबाव बिजय सिंह ब्रह्मचारि लिरनानै गालांदोंमोन बेखौनो जोङो फालिबाय थानांगौ आरो बेजोंसो जोङो जोंनि खौसेथिखौ लाबोनो हागोन। आरो सोरबा जुदि माबाफोर दोरोदनानै जुदि फालिदोंबा बेयो गिदिर इस्यु नङा, खारन बेफोरो धोरोमनि फोथायनायाव एफा एनै दोरोदनाय थाखायो। जेब्लासिमनाखि ब्रह्म धोरोमाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बाथ्राया हाबनानै थाफागोन, बिथांखौ जों खुलुमगोन, सिबिगोन बा गनायगोन, अब्लासिम ब्रह्म धोरोमा बे जौगानानै थागोन आरो बर' माहारियाबो बेजोंनो उन्नति जागोन होननानै जों सानो। नै रायजोफ्राथ' ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै बिसोरो हयथ' गोबां मानसियानो गेजेरावहाय एसे गेप जानानै थांदोंथ', गावजों गाव मिथिनाय मा बुंफ्लुंलायनाया खम जानायखायनो बे धोरोमनि बाथ्रा बा बे गुदि ब्रह्म धोरोम नेमखान्थिया माबादिमोन बेफोरखौबो बिसोरो हयथ' अनेकानो मिथिया। गोदान आथालनि मानसिफ्रा बा बे गोदानै जे जायफ्रा पुरहित जादों बिसोरबो बेसेबां रोंगौसा मोनदों आंहा मोनसे सन्देह दङ। दा बिनिखायनो जोंनि गेजेराव दायित्व दङ, जायफ्रा गोजाम आथालनि मानसि जायफ्रा मिथिगौ बिथांमोना बे गोदान जे आथालनि मानसि बिथांमोनखौ मिथिहोनांगौ, ओमफ्राय सांग्रांथि लाबोनांगौ। ओमफ्राय जोंनि बे जायगानि मानसिफ्रा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गुदि माने नेमखान्थिखौ मानिखायो, खालि बे माने गावजों गाव माने मोजाङै मिथिलायनायनिसो माने बाथ्रा दङ। बेखौ जुदि जों लाबोनो हायोबा डेफिनेटलि जोङो बयखौबो खौसेयै मोन